Laidi lado, hode, fryer. Dekho, bisa dia. Jadi, nunggu. Ready, gasibo. Sabeli, kang tamana Nobita, Mohima, Rani. Kau genangko? Kau gene. Hayen. Hayen nih, firfila jeng sehai ka. Hayen muzang. Jeng dayu musan naik dengan. Oh, bothora iman moजां जाना होबाय दिनै निया खोमा गुरुं गैया खोमा गुरुं गैया मोइमानिया होफिन होफिन नै खिराया याव फुननानै होबाय नै जाबाय खिरा Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो इन्डिपेन्डेन्स डे नि मोसानो होननानै ओंखारदों देलायखांबाय प्रिया मोन दङ प्रिया जारौ आं बपिलबो दङ ओमफ्राय आगैमोन दं बिनानावमोन स' जों जयैनो मोसानोसै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे देखायनोसै जायफोरा नायनो गोसो भिडिअखौ नायलांबानो जाबाय मेकआप खालामबाय दिनै एसे स' नायलांबाय था एसे देखायनोसै मोसानायखौहाय मोसानो थांगासिनो जोङो थांबाय तिरंगा झंडा लहरा के मोसानो थांदों Hey guys, so नै जों दायो लकेशनाव मोनफैबाय जेराव जों मोसागोन माने दैबो दं इथिंजाय ओमफ्राय नै दुब्लि गुवार बेखिनावहायनो मोसागोन बांद्राय माने जोंनियाव इसेबां बिदि मोजां जायगा गैया खाथियाव मोसाथावना ओमफ्राय दायोथ' गोजानाव थांब्रबनो हाया माने थिनहराबो नालाय न'निफ्राय गोजानावबो बेनिखायनो बे खाथियावनो मोसानोसै नै समबो गैया सम टाइमाबो एसे खम स' बेनिखायनो बेयावनो मोसानोसै स' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्राय देखायनोसै मोनफैजोब्बाय बिसोर बैनि फैगासिनो उनाव दं आगैमोना स' स्टार्ट खालामनोसै मोसानायखौ नैया मोजां मोसायाबाथाय मोसाखाया जों मोजां प्रियाया मा बुंदो मोजां मोसाया नोङो मोजां मोसायाबाथाय नोंसानिखौ आङो ओइ दैयाव गारहरखागोन नायबाय था नोंसोरखौ दे फैदो मोसानोसै नि सारि खारबो गोसा खार बायना जायसैलै जाबाय दां प्रियावनो हमलाय स' लोगोफोर जोंनिया मोसानाया ससे जोब्बाय ओमफ्राय ससे दंबावो आरो दिनै बोरैबा नुथारदों नामा मेकआपजों एसे बोरैबा नुनाय बायदि मोनदों स' ससे दंबावो जोबहांबाय ओमफ्राय बे जोब्बाथाय जों थांसै नायलांबाय था भिडिअखौ ससे दंबावो लोगोफोर मोसानो ससे ओमफ्राय ससे जोब्बाथाय जों थांनोसै इथिं बिसोर फट' साफायगासिनो बिसोर साथामा ओमफ्राय मोसाखांबाथाय थांसै आरो ओइ नोंसोरो बिराद हामा मानसिफोरा मोजांखौनो मोसाया बिसोरो नुवाखै फट' साफायनायावसो बिजि मोजां मोसा केमेरामेन खारबो बेखौल' फकास खालाम जादोंना स' जोंनिया शुटा जोब्बाय खोमसिबायबो नै सान हाबथारसिगोन जेने तेने खस्थ' मस्थ' फोजोबनो हाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ माने नुखांखाबायबो जानो हागौ आं बे भिडिअखौ होनाया एसे लेटबो जानो हागौ शुटिंनि भिडिअखौ होनाया स' नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो स' बाय बाय ओइ बाय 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 जोब्बाय बाय थांनोसै जोङो खोमसिलायबाय फैदो दैया बिराद मोजां जानानै दङ नै जों ओमफ्राय न'आव मोनफैनानै पानि पुरि जानो नागिरदों नै आलु रुबाय बेयावहाय ओमफ्राय बे मा बाथोन देगोन इयाव बानलु गोरान सामब्राम गुफुर दङ हाइजें होआखै हाइजेंबो दङमोन बेखौ आलुखौ रुनानै लाबाय ओमफ्राय बेखौ दायो बाथोन देनोसै ना बाथोन देनोसै ओमफ्राय बिथिं पियासबो दङ पियासबो होगोन ओमफ्राय बियो जितु पानि पुरि बे भुजिया हाबावबायसो नै भुजिया पानि पुरियाव बे मा मिलायखो बेयाव माने मस्ला दंखायोमोन आरोना बेखौ लगायजोब्बाय ओमफ्राय नारेंबो होदो न'
निमुबो होदो लेमु ना नेमु मा होनो नायरें होदों आरो नायरें गोखै ओमफ्राय ये देखो पानिपुरि बेखौ पानिपुरि सानि बे सिङावहाय इखो ओरै माबानानै जायोना नै बेयावहा सोनसै दैनि लादु फुसका पानिपुरि नै आरो इथिं दंबावो नै जोंना गथ'फोरा बुरजा नालाय बिनानाव दङ बिफं दङ बिसोर ज' जानोसैनो पानिपुरि जानो लुगैदों होननायखाय नै दखानावहाय लायब्रबबाय दाहाय जानायखौ देखायगोन सोर बारा जानो हायो र' सोर बारा जानो हागोन ओमफ्राय इथिं जोंना बिमाया वाव पानिपुरि रोसि हो ओरैखा होदो दे ओमफ्राय खुगायाव सोदो खुगायावल' इदि लादो होदो ओमफ्रायो देखो गुसा दिया जयदीप नोंबो नायलाय जानो इसोरो जागासिनो जानायाव बिजिथार जारौ जनो मोनाखै पानिपुरि ओइ जयदीप मेगना जयदीपनिया ओइ जयदीप पानिपुरिया गोथाव निरुआ खायलें जाखादों निरुआया गोथाव मार आयो बे गथ'आबो हनै दे जादो बाय होनदो गासिबो जाबाय थानोसै गुड नाइट